खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' आपडेट इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। फैदो बिदिब्ला जाथायफारिफोरखौ फारियै खोनासंलांदोनि। हालां बाजारनि गेलेग्रा फोथाराव एक्स भलन्टियारआ 79थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गिदिर जथुम्मा खुंनाय जायो। बे जथुम्मानि गेजेरजों बिथांमोना मिथिहोनाय जायोदि जेरै 2020 आव माखासे राजखान्थियारि लिडारफ्रा भलन्टियार फर्सनि सानैसो मानसिखौ लानानै एक्स वार्कार हिसाबै मोनसे आफाद दाना होदोंमोन, नाथाय एक्स भलन्टियारआ बिथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बुंथिना होदों। अदेबानि एक्स भलन्टियार बिथांमोना गावस्रानो निजा संबिधान दंखायो होननानै बुंथिना होयो आरो जों जोंनि संबिधान बायदियैसो जों सोलिलांगोन होननानै बुंथिना होबावो आरो बुंबावदों दि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय एक्स भलन्टियार फर्सखौ लाफानाय आरो सावरायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै। मैया 15 आगस्ट खालारखालि बनसुनि खौरां मेलजों रायजो राजानिसिम मिथिहोनाय जायोदि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि गोदान फरायसा आफादखौ दानानै लायो। बे आफादनि आफादगिरि वासिं नार्जारि बिथांखौ प्रेसिडेन्ट दोननाय जाबाय आरो बिजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै सनजय नार्जारि बिथांखौ गाहाय नेहाथारि बिबानाव दोननाय जाबाय। बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव अनसुंथाइ होनाय एबसु एनडिबि आरो बेलथि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनायजों लोगोसे बायदि बायदि बिथिङाव हाबा मावग्रा बिथांमोननोबो अनसुंथाइ होदों। रमान हांखो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो 50,000 राङै अनसुंथाइ होदों। लोगोसे बन बोना जाग्रा सुबुंफोरनो 10,000 राङै अनसुंथाइ होदों। अनसुंथाइ मोनग्रा बिथांमोना बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनायखौ नुनो मोन्दों। आरोबाव लोगोसे बाथौ धोरोमनि दौरि आरो बड' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्टफ्राबो बे बिटिआर सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हादों। गसाइगाव महकुमानि दुलागाव फाख्रिगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो खुंनाय बादि देग्लायबो मैया 79थि भारत उदांस्रि सानखौ फालिनायजों लोब्बा लाखिनानै फरायसा गथ'फोरनि इयुननि थाखाय गोबां गेलेनाय बादायलायनाय फोरबो लानाय जादों। बे हाबाफारियाव गेलेनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, संनाय आरो हरखाब बुंथिनाय बादायलायनाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। जाहाथे इयुन जोलैया साबसिननिफ्राय हामसिन जायो बे नोजोरखौ लानानै बे सानसेयारि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। अदेबानि बे हाबाफारिया सिगांनिफ्राय गोबां साबसिन जादों होनना बुंथिना होबावदों। आरोबाव जेब्लासिम भारत उदांस्रि सान फालिनाया थाबाय थागोन अब्लासिम बे हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै बुंथिबावदों। फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर होनानै मैया 15 आगस्ट खालार खालि आमजुलि प्राइमारि बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि लादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजनैतिक पार्टिनिफ्राय 25 जनसो सुबुंफ्रा जयेन जाफैदों। बावैसो सिगां जालांनाय जाथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नबोदिता एकाडेमि नार्सिं इनस्टिटिउटआव गनायथि गैयै सार्टिफिकेटजों लोगोसे नार्सि फोरोंथाइ होदों। प्रबिर घोषआ स्टुडेन्टफोरा कर्स जोबखांनायनि उनाव जबनि थाखाय एप्लाइ खालामबा बिसोरनि सार्टिफिकेटखौ नायना आनएक्सेप्ट खालामो। अदेबानि सार्टिफिकेटआ जेबो बर्डजों एफिलिएटेड नङा। सार्टिफिकेटनि मुङाव खालि स्टुडेन्टफोरनि नामखौल' सोलायना गावनो बुखांना हरो। बे जेंनायाव गोबां नार्सि कर्स लाग्रा फोरा जेंनायाव गोग्लैदों। पास आउट जाखांनाय फरायसाफोराबो सिगांनि बादि अरिजिनेल मार्कशीट मोनफिननांगौ होननानै प्रिन्सिपालनिसिम दाबि खालामदों।